अनजाग्रा लोगोफोर जायफोरानोखि निसा जिनिस बाहायो नोंसोरो सानो आरो खायफा बुङो इसोरा बेबादि लोंग्रा सोबग्रा मानसिफोरखौ थाब लाङा होननानै। नंगौ सैथो, नों जि सानदों जि बुंदों सैथो। मानोना इसोरा सम होयो, लामा नायो, गोसो सोलायगौबा नाथाय बेबादि अनखांनायखौ बेबादि सम होनायखौ नों गावनो खोमानानै लायो। नोंनि लोंनाय जानायजों, नोंनि सोबनायजों, नोंनि बुंनाय बाथ्राफोरजों नों गावनो थांनानै थानायखौ गुसुंनिफ्राय गुसुं खालामनानै लायो। इसोरा लुबैया सासेखौबो आद्रि जानायखौ। इसोरा लुबैया सासेखौबो नस्थ जानायखौ। सिगारेटखौ सोबोब्ला जेरै गुसुंनिफ्राय गुसुं जालाङो थिग बेबादिनो नोंनि थांनानै थानायाबो गुसुंनिफ्राय गुसुं जालाङो। इसोरा नोंनो समखौ होआ नङा होखायो, नोंखौ लामा नायबाय थायो सोलायगौबा। मानोना नोंबोथ' सासे इसोरनि आखाइजोंनो दाजानाय मानसि, जायानोखि जों बादि हाद्रिखौ महर होनानै गावनि हांखौ सुनानै होनानै जोंखौ गावनि फिसाला फिसाजो खालामनानै लादों। बे बोरै लुबैनो अब्ला बेबादिबा नोंखौ आद्रि जानायखौ? नाथाय नोंसो गावनो आद्रि खालामनानै लादों गावखौ लोंनाय सोबनायजों, जानायजों, गाज्रि लामाफोराव थाबायनायजों। नोंनि बे थांनानै थानाया जायनि जाहोनाव गुसुंनिफ्राय गुसुंसिन जालाङो, नोंखौ थैनायाव दैदेनलाङो। दोंसे मेथाइयाव बुंदों, समानो गैथारलिया फै गाखोदोनि उद्रायग्रा नावआव गाखोदोनि। नेदों जिसुआ गावनिफोरखौ। गितफोरनि 1 अध्याय 1 पदआव बुंदों, बे मानसिया बोर होजाग्रा जायहा लांसुनियाफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै आरो फोरबुनि रदाय खानायाव खुसि जायो। बिनि रदायाव हर सान देहेन खालामो। बै दै बोहैनाय दैखंनि जिङाव गायजानाय बिफां बादि बियो गावनि बोथोराव बिथाइ थायो आरो बिलाइआबो रहाया आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। नाथाय लांसुनियाफ्रा बेबादि नङा, बिसोरो बारजों बिरखारहोजानाय गुबु बादिसो।